आच्छा खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोननि बड'सा निउस चेनेलनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय आरो रायजो राजा नायगिरि नोंथांमोननिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। मैयासो नोंथांमोननि निउस चेनेलाव जोङो नुनो मोननाय बिथां टिकेन्द्र बसुमतारीनि न' सावनाय बा माबा गलि खामनाय ना मा होनदों दा जोङो बिथांनि बेफोरबायदि माबाखौ खोनानानै बा नुनानै जोंबो खुब गामिनि जानानै दुखु मोनदों। दा बाथ्राया जाहैबाय बिथाङा जोंनि बे बांगालदबा गामिखौ डाइरेक्ट नाम थांखिनायखौसो जोङो बुंनो नागिरदों आरो बेयो माने अन्नाय भाबै बिथाङा जोंखौ बे बांगालदबा गामिखौ नाम खारिनानै बुंनाया खुब दुखुनांथाव। दा बिथाङा जुदि फोरमान होनो हानायमोनब्ला बेफोर आलादा खोथामोन। दा बेफोरबादिखौ लानानै जोङो खुब गामिनि जानानै दुखु मोनदों। नंगौ बिथाङा जोंनि बांगालदबा गामिनि समाजजों गैया। थांनाय 2014 मायथाइनिफ्रायनो बिथाङा जोंनि समाजनिफ्राय गोजानाव थादों। माखासे आइडिय'लजिफ्रा मिलायाखै जानांगौ बिथांनि साननाय हनायजों। दा बे हिसाबै बिथाङा जोंनि गामिनिफ्राय गावस्रानानै थादों आरोखि। बिथाङा बै समनिफ्रायनो बे बांगालदबा गामिखौ बिबान लानानै रायजोनि खामानि मावबोदोंमोन। बिथाङानो मिथिजोबगौ जोंनि गामिनि नेम खान्थि आसार खान्थि बेफोरखौ लानानै बिथाङानो दैदेनबोदोंमोन सानसे समाव। नाथाय बिथाङा दि मा सानखो जोंनि समाजनिफ्राय गावस्रालाङो आरोखि। बिथांखौ जोङो फैनो थाखायबो लामा होबाय थादोंमोन, नेबाय थादोंमोन। नाथाय बिथाङा जोंजों गोरोबनो हायाखिसै। दिनैसिम बिथाङा 8 बोसोरानो जाबाय बुंनो थाङोब्ला जोंनि समाजनिफ्राय जानगाराव थानाया। नाथायबा जोङो गामि हिसाबै बिथांनि न'खर एबा बिथांनि न'खरजों सुथ्रा सुथ्रि बा माबा मोनसे बिथांनि न'खराव जे दुम दाखाल खालामदों बा माबा मोनसे खालामहैदों बिनि थाखाय बिथाङा जेबो फोरमान होनो हाया। आरो जोङो गामि हिसाबै बिथांनिसिम जोङो बेफोरबायदि गाज्रि माबाखौबो जों लाया। जाहाथे जोंनाव जेब्लायबो गोग्गो थासारिया थाबाय थायो होननानैसो जोङो बेफोरबायदि सिन्था सरसाखौ खालामबाय थायो आरोखि। नाथायबा बिथाङा जोंनि सायाव जे बेफोरबायदि गाज्रि नोजोर बा माबा मोनसे सन्देह लानाया बिराद दुरभाग्यजनक होननानै जों सानो आरोखि। दा जोंनि साननाय बायदियै जों रायजो राजानि साननाय बायदियैब्ला बिथांनि बे न'खरनिनो जाथि खुरमा बा भाय बाहागि बेफोरनि गेजेराव माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं दङ होननानैसो जों सानो आरोखि। माबा मोनसे षड़जन्त्र दंथारो होननानैसो जों सानो जे बले फान्दायनानै बे गामिखौ माबोरैहायबा अलखदाव खोख्लैनो हायो नामा। जों बेफोरखौसो नोजोर होदों बा नुदों बा सिन्था खालामदों आरो। बिथाङा सासे साननो हनो गोरों मानसि, आजिरा मोननाय मास्टार। बिथाङा जे जोंखौ जेब्लायबो हाराहास्ति बा खैफोद बा अलखदाव खोख्लैनो सानबाय थानाया बिराद दुखुनांथाव, माने अगेन होननानै जों सानो आरोखि। थांनाय 2014आवबो बिथाङा जोंखौ पुलिस केस होदलायनानै गोबां खस्थ'नि माबायाव खोख्लैबाय। जों नुजाहैनांबाय गामिनि जानानै थानायावबो। बिराद लाजिनांथाव आरो मुगैथाव बिथांनि साननाया, जों बेखौसो नुयो आरोखि। दिनै बिथाङा बे बांगालदबानि थागिबि रायजो राजाखौ जेबो माने फोरमान गैयाजासेनो जे बिथाङा जोंखौ दायनिगिरि साजायनानै जे बे ससियेल मिडियायाव गोसारहोनाया खुब दुखुनांथाव आरो मुगैथाव होननानै जों सानो। गिबियावनो बड'सा चेनेलनिसिम आंनि सिबिनाय आरो बावनायखौ हरग्रोनाय जाबाय। आं गामिनि जानानै फंनैसो बाथ्राखौ बेखौनो बुंनो सानबावो। बिथां टिकेन्द्र बसुमतारीनियाव थांनाय 9 थारिखआव लगभग हर गेजेर समाव अर खामनाय घटनाया जानानै थांखांबाय। बेखौ जों बयबो रायजो राजायानो दुखु मोनदों। आरो बयबो रायजो राजायानो
बिथांनि बे खहा जानायखौ सोरबा गाज्रि गोसोनि मावनायखौ जोंबो संदाननो नाजादोंमोन। नाथाय बिथाङा थांनाय 15 थारिखआव बे चेनेलावनो जोंनि गामिनि एगेन्सै धोरोम लानानै गोरोन्थि हिसाबै गोसो गाज्रियै फोसावहरो। नंगौ, जोङो गामिया बाथौ बुलि होग्रा धोरोम आरो मोनसे बाथौ दं बिबारनि बाथौ। दा बिथाङा बर्तमान बिबार बाथौआव सोलिनानै गामिजों गावस्रानानै थाङो। दा दाख्लै फोसावनाय हिसाबै गावजों लोगोसे बिथाङा बिबार बाथौनि माखासे सुबुंफ्राबो जोंनि गामिखौ दुथां आरो बेरेखा महरै दं आरो लोब्बा दं होननानै गोख्रों रावजोंनो गोरोन्थि फोसावहरदों। बेवहाय जोंनि रायजो राजा बांगाल दबा गामिनि बयबो जोबोद दुखु मोननाय गोसो थादों आरोखि। लोगोसे गामि खाथिनिनो खातलगुरि गामि बिपुल बा जगदीप मोसाहारि होननाय सासे सुबुंबाबो बिथांनिनो बिबार बाथौनि लाइननिमोन। बिथाङाबो बे फोसावनायाव लोब्बा गामिनि बेरेखा हिसाबै गोबां गाज्रि हिसाबै फोसावहरनाय जादों। खोनानो मोननाय आरो नुनो मोननाय मथे बिथाङाबो गामिजों एरख'जानाय, समाजजों एरख'जानाय सुबुंसो। बिथाङा दाबो गावसोर खातलगुरि गामिनि समाजनि गेजेराव गैया। दा बेखौनो जों रायजो राजाया गोबां दुखु मोननाया बेयावनो, जोंनि बुलियानो जा बा बिबारानो जा बा दस्रा धोरोमानो जा, जों बयनिबो धोरोमखौ रावखौबो गाज्रि मोनाखै आरो गाज्रि मेगनजोंबो नायाखै आरो बुङाखैबो, नेवसियाखैबो। गावसोरसो गाव बुंनानै लानाय बायदि आरो मालायनिखौ नेवसिगारदों, गाज्रि गोसोयै गाज्रि रावजों फोसावदों। आं बेखौनो बुंनो सानो, बिथांखौ जों दाबो गाज्रि मेगनजों नायाखै, गाज्रि गोसोजों रावबो सानाखै। बिथांखौ जों आवगायावबो गोबां बोसोरनै बोसोरथाम फैफिननो होनानै नेदोंमोन। बिथाङा थेवबो गावखौनो गावस्राथारबाय होननानै फाइनाल डिक्लेयार खालामनायावसो जों रायजोनिफ्राय गावस्रानाय महरै दोननाय जादों। दा बिथांनि फोसावनाय जाखिनि खौरांमोन बियो नंखाय होननानै जों रायजो राजाया बुंनानै होनाय जायो। आरो गोबां बिनि लोगो बिबारनि बाथौ फोसावग्राफोर बिथांमोनहाबो बेजों लोगो लोब्बायैनो फोसावदेरफादों। जोंनि गामिनि बेरेखा हिसाबै बेखौबो जों नंखाय होननानै गामिनि रायजो राजाफ्रा सानो आरो नंगौखौ नङै खालामनाय खोथा होननानै सानो होननानै लायो आरोखि। दा जोङो बयबो दुखु मोननाय थानायानो जोंनि रायजो राजा बेखौनो बुंनाय जायो। दिनै एबा बड'सा निउस चेनेलखौ आं बरायनानै लाबाय। दिनै जोङो बांगाल दबानि महिला हिसाबै जोङो खोनानो मोन्दों न' सावदों होननानै हरनि 8था ना 9थायावसो सावदोंनो। सोर सावखो जोंथ' मिन्थिया, खिन्थु गामिखौ फानदों बियो। गामिया मालाबाबो बिसोरखौ अननाय खालामाखै आरो बिसोरनि न'खरावबो थांनानै उदफार खालामहैयाखै, दाउ अमा खावनानै जायाखै, जेबो खालामाखै दासिमबो 8 बोसोर जालायबाबो। होमबाबो बिसोरो गामिखौ मानोबा गाज्रि मेगनै नायो। आरो जोङो दिनै बुंनो थाङो, आवगायावबो बियो हिनजाव हौवा 12 जन गासै जोंखौ कर्ट केस होनानै जोंखौ बिराद खस्थ' खालामहोदों। नङैखौनो नंगौ होननानै गावखौ बुहैदों, गावखौ सोहैदों होननानै
बिराद बदनाम खालामदों खिन्थु बेखौ रावबो बुआखैबो बे दासिमबो बे प्रमान पत्रबो देखायनो हाया सासे जाम्बिनि खोथा लानानै बियो बेबादिनो केसखौ होदों बे केसआबो बे मानसियाबो जोंनिनो आंनिनो असे बिहामजो आंसो ओरैनो एसे बुंदोंमोन बे बुंनायखौनो बे बिहामजोआ बेनो खिथाहैनानै ओरैबादि बियो गामिखौ फानदों आरो पुलिसखौ खोन्थाहैनानै केस खालामदों आं ओंखायनो होनो जोंनि गामिया मालाबाबो बिदि नङा जों दिनै महिला हिसाबै ज' थांनानै दं खौसेथियैनो दं जोङो अनलायनानै मोजाङैनो गामियाव थांनानै थायो मिथिं दावथिं खालामो रावबो बेरेखा गाज्रि सिखाव दाखायत गैफेरा जोंनि गामियाव मोजाङैनो मोजां जोङो थांनानैनो दङ